होबाय लागावबाय एबार एरनाया। एलाय सबाया नायलाय खथ्थ' गेब्लेजोब्बाय। ख्रे ख्रे सागं सादों होननाया सोरबा बिहामजो गोदाना। अ अ बाजैसो आच्छा। साम'खौ सबायजों साम'जों नालाय। आलु जाफिनबाय। आलु सबायनिखौ लादा। बेसे खोनासंनो बै माबाखौथ' बादाम। Hello' everyone, welcome back to my YouTube channel खन्थाइ गयारि। बुहुत गोबावनि उनाव दिनैसो ब्लग लाबोलायबाय आरोना लोगोफोर। आं थानाय बेकग्राउन्डखौ नाय, माने सोरनि जायगायाव दङ आङो दायो, माने नोंथांमोननो आङो सेकेन्ड ब्लगाव खिन्थागोन। ओमफ्राय आङो दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना, माने बुहुत गोबावनि उनाव जोंहा बिब' बिनानाव गेदारिं जानो नागिरदों आरोना। माने आब' देरसिना जोंना बोसोरनै बोसोर भिडिअ बानायनांगौ बिदिनो बोसोरनै बोसोरथामनि उनाव फैगोन आरोना बिब' सासेनाव। ओमफ्राय जोङो बेयाव दा ज' जाहैगोन आरोना। ओमफ्राय माबायदि माबायदि जोंनि बिब' बिनानावफोरा दा नोंथांमोननोबो देखायलांगोन आरोना। सोर सासेया साबसिन नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। बुरजाथार आरोना, साबैसे बिब' बिनानाव आङो दा खिन्थालांगोन। नोंथां साहा लोंखांबाय। नै शिबुआ माबा एवगासिनो मालाय। मा जादों नोङो होनलाय, मा जादों? लेस लेस। हा अमित बिमाखौ माबा नेपालि थांमाथासो नुलांबाय आङो। आया बेखौ ओइ! रायलायबाय थादों डाक्टारा। ओइ, नेपालि बायदिसो नुबाय नोंखौ आसान गाननायफ्रा। मोनबाय नामा? मोनबाय। मा देखायखो? गुमैसो आरोना बेदर संग्राया, माने आदा ओमफ्राय आब'मोननो बेलेग स्टाइलनि संनानै जाहोनोनो। ओमफ्राय फिसा फिसा गोदादों आरोना नाखौनो बेदर बायदि। ओमफ्राय जा मोजां जादोंबो आरोना एवनायावबो, गेब्लेद्रायाखैबो गेब्लेयाखैबो, माने बिराद गोथावबो जादों आरोना। जानायना नाय गैया नांगौ। ना बिदै आरो बेलाय मा बुस्थु? आयौ, ना खर'आनो मासि गिदिरनो। ओरैबायदि माल ओंखारगोन ना बाव जाबाय। मोनहांबाय नामा? मा एरना होबाव खनसे। मा होनो मस्ला अ एसे होबावनोसै। होबावदो। सामसबो लाबोसै। दैजों मलायना होजागोन ना? गोथाव नुबाय दा। गोथाव नुबाय। मिन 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 एरखाथारोना आरो नोङो एरनायजों संनायजों। हाथाय गनाय गैथ'वा रावबो नोंजों गवाखै दाबो थाइसे। हाथाय गनायखौसो नागिरग्रोयो नामा ओमफ्रायसो। जानो हायो खथ्थ' गोथाव। आसखायनो ग्लब मनो जानो। माथो बिमानानो गबाय बिनानावनानो। बारा गुदुं गुदुंद्राय जानांगौ होनबा थाब गवा हाथाया। गग्राया गखायोआनो। माथो बिमाना खथ्थ' गोबाव जाबाय गनाया नखलसो ला। आखायाबो। जायगाखौ नायनाङाथ' नों दस्रा दोनबावनांगौ बेखौ। सामब्राम गुफुर देदों। दा मोनसे नैबाव दोननानै। क्रिस्टि आंनि मबाइलखौ बोखारफैबाय भिडिअ। सालुलाय नायनि सना किसर नाय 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 बेखौ दालां दे। सालु जाफिनबाय। सालु खर'नि खेला दादुनि खेला। बेसे खोनासंनो बै माबाखौथ' बादाम बादाम फाननाया। ट्रेनाव हाबलाय ओंखारलाय ना खोना फैबाय थायो। बादा मोनस्लाबालै ने, माबोरै होनदोंमोनलाय? बोरैबा होनथारलै। दाम। दाम दाम जारमुलि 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 साना भाजा साना भाजा। बेफोरखौनो मोजां नायलांबाय थाया ओंखायनो ट्रेनफोराव। मायाव दोनगोन मायाव दोना होनदों। अयनायथार माबा बुस्थुफोरखौ न'आव दोनफैनाया ना गथ'आ। आयं। हनै। हेल' होनदो आयंखौ। हेल' होनहरलाय। बायलाय होनबाय। ओइ आब' देरसिन, नैबे बिनानाव दुइसिन, आं गेजेर, ओमफ्राय नैबे आंनि देरसिन। सानै समान समान। बैयो सिबु होनहरदों। ओइ सिबु आल्ला। नै बेयावहाय ना बिदैजों टमेट' संबावबाय आरोना फैयाखै लोगोफोर। अलखिसा? दहाय ना बिदै देखायनायखौ। मोनबायलै बे ना खिखौ एथ' गोबाव सङो नामा? एवनानैनो मोनखायो माथो। खालथिंनानै माबायो खारो माबायोबा। नेक्स्ट डे नै बिनानाव सासेनाव दिनै मैयानि खाना पार्टिया जोब्बाय आरोना। माने भिडिअ लालायबानो थानो टाइम मोनासै। ओमफ्राय दिनैनि ओंख्रिया जागोन साम' सबाय, ओमफ्राय अमा बेदर एवनो नागिरदों आङो दायो। नै अमा बेदर, नै अमा बेदरजों अमा बेदर गोजा संगोन खोमा। ओमफ्राय टमेट' होगोन ना मागोनथाय दा सोंनोसै र' बिनानाव। जायखिजाया अमा बेदरखौ सामब्राम आरि रेडि खालामनानै हानानै बेवहाय एवहरग्रोनोसै आरोना लोगोफोर। थ' बिदिबा नायलांबाय था दिनै ब्लगाव मा मा जागोन। जानायखौल' खेबनोसै आङो दायो। बेखौ संनोसै, टमेट'जों नाजों संनोसै लोगोफोर। टमेट'जों ना, ओमफ्राय नै अमा बेदरा दै होबाय, गोदौगासिनो दङ। नै मोनसिगोनानो, बारा गोबाव गैला। ओमफ्राय नैबेहाय ना एवहरनोसै आङो। ना गोरलै गोरलै लाबोदों नालाय, र' देखायनो आं। नै ना गोरलै गोरलै, बेखौहाय माबाजों संनोसै आरोना लोगोफोर। बेवहाय आङो हालदै संख्रि लगायनानै लाग्रोनोसै। टमेट'जों रोसि बानायनोसै, साम'जों सबाय, आरो मा फाजा एवबावो बेबा लाफा मैद्रुबो दङ। मैगङानो मैगं, आयौ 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 आयौ। दसेनोबा मोनो। संला संलि खेलथें खालथां सेनेनि ब्र' खेलथें खालथां सेनेनि ब्र' होमबाबा मोनबाय। हारसिंबासो हाख'नो नागिरा खामानिफोरा, सानैबा एसे थाब हायो आरो। साम' दाननानै फुनानैनो जिहय बेसेरा हारसिङै। आलासिफोराथ' गैया, दाबो सफैथ'वाखै। दायो आङो ना एवनोसै टमेट' हाखांनानै साराय दुंबा। थ' बिदिबा बाय बाय लोगोफोर। ए जंगलबारियाव संनाय साम'जों सबाय मानो फेम्फोना जेव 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 जाजोबखो? हायलाय एक्सपार्टआ। रुइगोन ना रुइयाखै माबायालाय? जंगलबारियाव संनायसोलाय साम' ओंख्रिया। मा जाखोलै, मा जाखो? खारदै होबावबाय, मस्ला मस्ला होसिगोन। मस्ला बरिया गोथाव जाखासिगोन। टेस्टि टेस्टि यामि। होबाय लागावबाय होबाय एरनाया। एलाय सबाया नायलाय खथ्थारां गेब्लेजोब्बाय। खारैखौ होजोबमारबाय खोमा। गेलासि होजोब्बाय। गेलास दंबा हरबावखादोलै। ज्रावनो। ज्रावनो। आरो माबाबावथोंसै, एसे गेब्लेबावनोसै। सेन्देल नांगौ जासिगोन, सादिन जानोसै आं। गोरलै माथो माबाबाय। सागं सादोलै नङाबा। सागं नामा नै आं सबाइ खावसे दोनदों लाथाद्राय जागोन। ख्रे ख्रे सागं सादों होननाया सोरबा बिहामजो गोदाना। दं। अ बाजैसो, आदसा। साम'खौ। सबाइजों साम'जों नालाय। आं हाला, बाजैसोमोन। साम'खौ होनांबाय ब्रा सागं सानानै। आं आयं, मा ओंख्रै इया? मा ओंख्रै बियो? दालि? दालि नङा, सबाय। ए गुदुंखौ दांबावदों खोमा। एरनो नो एरनो होलायबाय रागाया। नोंहा मानो एरनांगौ? बिदा एरनायखा बेनो लुगैयो। नोंना मा नाम आयं? मा नाम? मा नाम दे खिथालाय आंसोना। मा नाम दे खिथादो, खिन्थालाय। जि आराम जिरायखायो नायलाय, जिरायनाय स्टाइलानो आलादाखा मालाय। मा नाम नोंना आयं? खिथालाय। खिन्थाया खिन्थाया। बे मा ओंख्रि दे? मा ओंख्रि इयो? साम' होनलाय, साम'। साम' ओमफ्राय सबाय ने। नों जागोन? जागोन ना जाया आयं? जागोन? बैयो ए बैयाव दं। ए दादायालाय बोरो? दादाया ए बाबायालाय? बाबाया अबाव थांखो नोंसिना? थांबाय अबाव? साख्रियाव थांबाय। आयौ मामियालाय? मामिया माम संदों? ए नों खिनो ओंखाराखै? स्कुलाव थांगोन ना थाङा नोङो? स्कुलाव थांगोन? ए दादायालाय थांगोन ना थाङा? थाङो? ए बाय बाय होनहरलाय ओरैहाय मबाइलाव बाय बाय होनहरदो। ओइ गावहा होनलायथारा बाय बाय होनदोब्रा। बाय जाबाय दे। Thank you. Good bye, Dadam.